आं नोंथांखौ बयखौबो बरायबाय जोंहा मोनसे एक्सन दङ बे एक्सनानो जाहैबाय जोंहा दिनै हिन्जाव हमनाय आरो हौवा हमनाय हिन्जावा गुबुन हारिनि आरो हौवाया जोंनि बर' मानसि दा बिसोरखौ हमनो नागिरदों दा जों दा बिसोरखौ हमनो थाखाय एक्सनाव दंगासिनो दं जोंहा नैबे बालाजियाव आरोबाव सासे हिन्जाव गोनांखा गथ' सानै गोनांखा बे हौवा मानसिया गुबुन हारिनि सासे हिन्जाव लाबोनानै दंफैयोमोन बाङालि हिन्जाव लानानै दंफैयोमोन दा बेखौ जों हमबाय दिनै हमबाय दानि फुङावनो हमदों दा मिटिं जागासिनो दङ मिटिङा सोलिगासिनो दं नैबेहाय बालाजी मन्दिराव जोंना बांसिन मिटिङानो जोंना बालाजी मन्दिरावनो जायो दा बेहाय मोखां देखायलायनो होआखै बेखायनो आं मोखांखौ देखायनाया नोंथांमोना गोबाङानो बुंहरबाय थायो मा मोखांबो देखाया माबो देखाया नों मा भिडिअ बानायनाय जायो होननानै बुंहरगासिनो मा बुंहरबाय थायो कमेन्ट बक्सनि गेजेराव नाथाय आं मोखांखौ देखायनो हाया मानि थाखाय रिक्स थायो दा बिसोरनि न'खरनि मानसिफोराबो मोखांखौ देखायनो होआ बेनिखायनो जों मोखांखौ देखायनो हाया दा नै मिटिङा बेहाय जागासिनो दं बायसेन्सआव गुवाहाटियाव फैबा जोंखौ फन खालाय माबा मोनसे उसुबिदा जायोबा जोंखौ फन खालाय माबा मोनसे जुदि सोरबा डिस्टार्ब होयोबा बुजिबाय आरो नोंखौ जाय मानसिया उकिला नोंखौ लिरदों बे मानसिया केस जायो सासे हिन्जाव गोनां मानसिया बे गारागौमानि बे लिखित होआगौमानि नों दस्रा हिन्जावजों नों मोनसे प्रस्ताब लिरनो हाया जाय मानसिया नोंखौ बे कर्ट मेरेज खालामना होदों बेबो जेल जागोन उकिला जाय लिरग्राया नोंनिफ्राय आं दिनैनिफ्राय गारलायबाय होननानै नोंनिफ्राय जुदि कर्ट एग्रिमेन्ट थायोबा देन बे सोरखौ लानो अथ'रिटिसो मोनो बेजों स्रां स्रुं जानांगोन आरो बे जेब्ला एकदम लिखित होखाबासो आं दिनै बे हौवाखौ गारबाय अब्ला दस्रा हिन्जाव लानो हागोन बियो ओमफ्राय जाय मानसिया लिरग्रा सेकेन्ड मेरेजाव बेबो जेल जागोन आरो नोंखौ जों दा अननानै जेलाव हरासै आरो जों नोंखौ जेरैबायदि रायजोफोर फैदों नोंखौ जेरैबायदि जों बुवासै नङाबा दस्राफ्रा थाबायलायनो हायो बुजिबाय बुनानै बिजिना सोरबाबो मिथिबाय जि फंनैसो बुदों फंसे बुबाबो 100 बार बुनाय 100 बार बुबाबो बुगासे फंसे बुबाबो बुगासे बुजिबाय नोंखौ साननानै ला सिदा सिदा खिथालाय अबे बुदों खिथाना हो अबे बुदों खोन्थानि अबे बुदों खिथा फंबाय सोबाखै नोंखौ ओमफ्राय माजों बुखो लावथिजों बुदानो गबाय जोग्लि दानो गबाय जथेस्थ' बुजिबाय जोग्लि नांगौमोनबा नोङो लावथिजों बुनांगौबा नोङो मानजा जागौमोन बुजिबाय जि नोंखौ रायजोफोर दङ नालाय नोङो मोजां मोजां थांनो हाथों होननानै नोंखौ जेबो खालामासै बुजिबाय जेबो खालामनो हाया बिसोरसो उल्था हमजागोन नोङो बुंबानो जाबाय बायथेनाव नोंनि सायाव खालायोबा बिनि खेसा जेबो खाथिया नों बुंबानो जाबाय आंखौ जबरदस्ति साइन होदों होमबा नोंसो उल्था जेल जागोन बुजिबाय आं हिन्जाव थाखानाय गथ' थाखानाय आं बोरै एग्रिमेन्ट खालामनो हानो जेबो खालामनो हाया आरो माबा मोनसे थाखा फैसा थङा ला गामिया रायजोफ्रा माखासे नेम थायो रायजोनि नेमखौ नों मानिनानै सोलिनांगोन माबा मोनसे जेनेबा नोङो गामिनि मोनसे जेनेबा नोङो सुवा सुथि खालायनायखौ मानिनांगोन नोङो माखासे रायजोनि दाय दन्दनि थानो हागौ बेखौबो नोङो बरिनांनो हागौ बा बरियाबो जानो हागौ ओमफ्राय नोंनि ड्रेस पार्टिखौ सावनाव गारै नोङो न' मोनैबा गुवाहाटियाव फैना लानोसै नोङो गुवाहाटियाव दे जाबाय ना नोंस्रा लामा गोजान नालाय बोथोराबो जोबोर गरम लोगोफोर बे गरम बोथोराव मा जागासिनो दं बेखौ जों मिथिला दा जियानो जा जोंना मिटिङा जोब्बाय दा मोननै न'खरखौ जों गोरोबहोबाय जे मोननै न'खर माने मा हिन्जावनियाथ' फैयासै हिन्जावाथ' गुबुन हारिसो नालाय बेखौ जों मिथिला ओमफ्राय जोंनि बे हौवा मानसिखौ जों हमनानै हरबाय दा बेखौ गावसोरनि न'नि मानसिफ्रा लांबाय बा दालागै मोनहैगोन जानो हागौ आं भिडिअखौ होगासे दा हेन दंथ'यो जा जेनेबा ओमफ्राय दा बिसोर गारियाव गाखोसिगोन नामा दे मालाबा फैबावनो जाबाय दे दा जोंहा बिदिनो सोलिगासिनो दङ दा गासिबो बिदाय लाजोब्बाय अब्ला लोगोफोर भिडिअआ बेखिनियानोमोन दा नैबे बिसोरबो थांसिगोन आलासिफोर माने हौवानि मानसिनि न'खरनि मानसिफ्रा थांसिगोन ओमफ्राय जों दा नै बालाजियावनो दङ अब्ला लोगोफोर नोंथांमोना एसेबां शेयार खालाम आरो जुदि मोनसे जेंनाफोर दंबा जोंहा गुवाहाटि नोगोरमायाव दंफैयोबा जोंहा गुवाहाटि नोगोरमानि एक्स एनडिबि आदामोन दङ बिथांमोननो कन्टेक्ट खालामबानो जाबाय बा आंनो फेसबुकनि गेजेराव आंखौ सोंहरबानो जाबाय जुदि नांगौबाथाय आंना फेसबुकआ जाहैबाय प्रान्जल नार्जारि नोंथांमोना बयबो मिथिखागौ जानांगौ जुदि नांथारगौबाथाय कन्टेक्ट नाम्बारफोर नांगौबाथाय खोन्थाहरबानो जाबाय आंनि कन्टेक्ट नाम्बारखौ मोनगोन आरो लोगोसे जोंहा एक्सन ग्रुपनि कन्टेक्ट नाम्बारखौ आं नोंथांमोननो हरनो नाजागोन